होबावलायसो आंजों हागोन हाखायो आंहा नैबेयो आखिनाय नैबेयो मानसि र' दे दौफिनदो एबार मोननै नामा बुरैसिनै दे जादों माथो एसेबाबो आं सोलोङाखैबो नायथारनो आं मैगं मोननो थांला जागोन बायदि मोनदों मोनलेले नुदों नै एसे आखिहांनो हाबाय ओमफ्राय ना एसे र' जायोना जाया Kayaknya aku pasti mah dia jangan kayak saya pakai misalkan contoh tuh sekarang mau di mana bisa sih nó buri ri Selawasnya deh dopsin ro deh dopsin deh ibar munni nama anglai dua deh anggu dua ar masih dulu jangan habis ini lihat itu lah pak bukan kibo takut tuh wibin berjalan nih tuh bah jangan sih tuh dia ini nih dia popon ada udah popon lah naik gunung masnya ro popon di daunnya dia harus sih sama dah cedek mansuk kelihatan tuh kucipan yang hilang deh bukan ciuman kada ciuman betul nih deh udah yang kup nih jangan bayi sih Bujane kosigen podcast bar bukan deh Bujane bicara sebab kita batai bukan gosipnya haran itu ini jangan mama deh sampai Sila ini nung mukhang mo dekai dulu mini silo mini silo tenu tenu boleh sih Tani sana aja aku. Sadin deh jatuh. Minnya. Samar baik. Udah masih mata. Isi jahang dengai deh para aksin deng jeba selengasi nalai art belai asli. Man mulilin biara nih. Hai jahang baik isi babu bara roङासै Supriya medamku आखिदोंमोन उनावलाय एसे जादों खोमा नै बेनो मडेला माबासो लिरगासिनो नोंलाय मा आखिदों ओमफ्राय मा लिरदों कुइसन एन्सारसो लिरगासिनो नामा कुइसन एन्सार मा लिरदों मानि खिथालाय कुइसनखौ मा कुइसन फांखाया बन्द' खालामथ' जाबाय नांला बन्द' खालामनांला दे लिरफिनदो देलाय लिरलाय नायनि र' नै बेनो मानसिया एसे एखे जाहांबाय र' आखिजोबग्रोनो आङो दे नों नामखौ लिरलाय U menama P R
Why Supriya belum mau nama Sementari Cuma gak kaya Boरैबा सिनदों आङो जाबाय Mamani bayi जायो फैलु नायलाय सानसुमै जाना दर'यि जायासैथाय सानसुमै दर'यि लाइट होनांगौमोन सानसुमै दर'यिं लिरदो गैला नै जाना जायाखै खिथाहरदो दे लोगोफोर कमेन्टआवहाय आङो सुप्रियाखौ आखिदोंमोनहाय नै मोजां मोनबा लाइक खालामगाबाव लोगोफोर सिनायदों नाथिंलि गैला बेनिफ्राय जों लाखिनो होनबाय नुदों दा नामा खोमसि सानुदों खोमसि सानुसिन बिदि गथ'फोर लाइट होबाल' एसे मोजां नुनाय सिथिं नुबाय सिनायनो सिनायाखै सिनायदोंलै लाखिनो रोंला गैला रोंला बेनो लाखिनो माबायदि जाखोथाय दे जाबाय मोजां नुदों आंखौ बानायाखैनो मोनदां दहाय नैबे आखिनाय नैबे मानसि मानो बिदि माबाबाय थादों ब्लार जाबाय थादों ओंखायनो मिनिलाय मिनि नोङो नोंखौसो नायगोन आं जा सिथाथा बेखौ बोखारदो सुथुलाबाय थादो दे दे पिक्सारखौ लाफिनदो एबार आखिनायखौ फरायनायनि सोरबा बुरैसिनै बे जादों माथो एसेबाबो आं सोलोङाखै नायथारनो आं मोनखौनो मोननो थांलाय आं बायदिसो जाबाय होनबालाय सेकेन्डथा नै आखिखांबाय माथो मोदानजोब्बायसो मा जादोंना जायाखैथाय नै खिथाहरदोहाय लोगोफोर दे कमेन्टआव उल्थासो नुबाय माबा लानायखाय फरिखा लानायखाय मोजांखौनो नुवा आरो जाबाय दा आङो आखिखांबायहाय